लोगोफोर आङो फाथै लायनो नागिरदों नै गय बिफाङाव मानला होनाय फाथैखौ बारा मोजां नङा नै बियो बैनिखौ लायनोसै जा गोजौ गोजौ दंखायो थेवब्लाबो आं बिनिखौनो लानानै थांसै आरोना नै आयौ मानसि गोजौलै बेखौ आं मोनहालाय नंलालै नैबे गाहायनिखौनो लांसै आङो नैबे गाहायनिखौनो लांसै एसे गोजौ बेबो नै मोनहाया जा गोजौ गोजौ फाथै हानग्रा माबायाबो गैयाना दान्दायाबो गैया ओंखायनो आं गोजौनिबाबो खानबाय आरोना लोगोफोर आङो बारियाव फाथै खाबैदों नै बारा गोजौनिखौबो मोनहाया जा गोजौ गोजौ दङ ओमफ्राय नैबे गाहायनिमोन आरो ओमफ्राय बारा साइज गैया बेखायनो आङो नैबे गोजौबाबो आं एसे माबा सेस्था खालामनानै लाना थांनांसिगोन नैबेखौ खाना लांसै आं नै बारा बुरजा नाङा ओंखाम जाखांबायना बेखायनो एसे खुगाया मोजां मोननायनि थाखाय जानो गांनै गांथाम लानानै थांगोन जाबाय नै लानानै थांसै लोगोफोर आङो नोंथांमोननो दाउनो आदार होनायखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन दाउआ ओरैबायदि गोमोनखाना माने बिदैखौ ओरैनो बिमा गैयालासे मेचिनजों बेरहोनाय ओमफ्राय बेयावहाय मानसियानो फेदेरनाय बायदि जाबाय नालाय एकदम मानसिजोंनो बागथाबजोबखायो आरोना दा नोंथांमोननो आङो दसे थानानै दिन्थिगोन लोगोफोर नायलांबानो जाबाय आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै नायलाय Ini motlo ba juda thade ini motlo ba juda Ada, ya aku kemana deh.